बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय, आं फोरबो ब्रह्म। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट राउन्ड बादायलायनायाव आं देरहानो हायासैब्लाबो बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि वाइल्ड कार्ड एन्ट्रिनि गेजेरजों बादायनायनि खाबु मोननाय जादों। फैगौ 27 मार्च 2021 इं सुनिबारखालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम वाइल्ड कार्ड एन्ट्रि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। अन्नानै नाय इउट्युबआव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि हाबाफारि आरो भट दैथायहर। आंनि मोसाफुनाय समाव बुंफिनदों। फैगौ 27 मार्च 2021 सुनिबारखालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लाइक थुनानै भट दैथायहर। नोंथांनि अननायनि भट एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि इउट्युब स्टुडिअ हलआव फैनानै नायफै। मोसानाय बादायलायनाय हाबाफारि स्टुडिअ हलआव नोंथाङा होनो हागोन टकेन भट। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. खेबसेबाव खावलायनाय फैगौ 27 मार्च 2021 इं सुनिबारखालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम
बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि अन्नानै नाय इउटिउबआव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि हाबाफारि अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर एबा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' हलाव आंनि मोसानाय बादायलायनाय नायफैनानै टकेन भटनि गेजेरजों आंखौ देरहासार खालामफै नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. मुझे छोड़कर जो तुम जाओगे, जो तुम जाओगे, जो तुम जाओगे, हो मुझे छोड़कर जो तुम जाओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे। सुनिया सुनिया गलियां दे विच रोल ना दे, बूहे किसी होर ली तू खोल ना दे। सुनिया सुनिया गलियां दे विच रोल ना दे, बूहे किसी होर ली तू खोल ना दे। ओ शायर जानी जे रुलाओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे।